बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। दिनैहाय आं दिनै बाथ्राखौ राकेश ब्रह्मनि आरो जिहेतु दाखालि साननैसो सिगां मोनसे जाथाय जादों अदालगुरियावहाय, बिनि बारैसो आङो बाथ्राखौ एसे बुंनो नागिरदों। जिहेतु राकेश ब्रह्मनि जिखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ मा बुंबावनो, बियो सासे राकेश ब्रह्मआ कमेडि होनो नाङा, बिथाङा कमेडियानबो होनजागोन बोरैबाब्ला, ओमफ्राय जकारबो होनजागोन। जों राकेश ब्रह्मखौ बिसिम जकार होननानै बुंनांगोन गासैबो बर' रायजो राजाया। जिखियानो जादोला राकेश ब्रह्मनिखौ उनाव बुंफिनगोन। दिनैहाय दाखालि जोङो जोंनि सान्थि होनबाय थादों, पिस होनना बुंबाय थादों। जोंनि बिटिआरआ पिस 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 पिस, माबे बिथिङाव पिस जादों प्रमद बर'? सिदा कुइसन, नोंथांनि पावारा रायजोआनो राजा आरो रायजोआनो सुप्रिम कर्टनि, बेखौ सोर बुंदों? सर्बनन्द सन'वाल, प्रमद बर'। नोंथाङा मोनथियाखै, नोंथाङा आंनिख्रुइ गोरों, नोंथाङा आंनिख्रुइ गोबां इन्टेलिजेन्ट, गोबां नोंखौ बर' रायजो राजाफ्रा, जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर कयेकजनफ्रा मा होनना बुंदों? डायनामिक लिडारनो डायनामिक, मोनथिबाय? साननो हनो गोरों, गासैखौबो गोरोंजोब। खिन्थु दिनैहाय नोंथांनि साननो हनाय गोरोङाव दिनै अदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोरखौबा गावनो नागारै दिनै सोरखौबासो दिनै मानो गावखो, आरो बै सासे गावनो गोनांखौबो मा जाहोननि थाखाय गावनो? आयेन गैयामोन नामा? जियाल गैयामोन नामा प्रमद बर'? नोंथाङा दिनै बिनि सायाव जेबो स्टेटमेन्ट होनो हाया नामा? आरो नोंथाङा दिनै होनो हाया नोंथांनि जिखिनि आगदा आगसि मानसि थाग्राफोर, नोंनि पिए डिए बेफोरबायदिखौ मानो नोङो सोरनिबा बै जाय न'खर जाथाय जानाय, न'खर गावथार जानायनि बिसि, बिनि खाथियाव मानो गसंहैनो हायाखै? मानो थांना बुंहैनो हायाखै? जाहोना मा दङ बिनि सिङावहाय? जों बर'निफोरनि थाखाय नंखाय दायाव गावनो खुनु आयेन गैया। जों बर'खौ गावनो थाखाय मोनबानो गाव बिदि जानानैसो दङ। दानिल' नङा बे नंखाय दायाव गावबाय थाग्राया। गोदो जों उन्दै समनिफ्रायनो जेब्ला आन्दलना जाजेनदों, जेब्ला दावरावा जों बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामजेनदों, जेब्ला आबसु मुभमेन्ट जाजेनदों, अब्लानिफ्रायनो जों बर'खौ नंखाय दायावनो गावबाय थादों। सोरखौबा सिखाव दाउ खावनायनि थाखायबो गावदों, सोरखौबा साफोन थरसे लायनो थांनायनि नामाव एनडिएफबिनि नामाव गावदों, सोरबा बिएलटिनि माबा मोनसे फिसा लायनो थांनाय बेयावबो गावदों। दिनै जों बर'खौ गावनो थाखाय जेबो आयेन नाङा, जोंनि थाखाय जेबो आयेन गैया। गोसोब्लानो गावगोन, गोसोब्लानो नंखाय दायाव गावगोन। मा जाखो बिलाय? दिनैसिमबो जों मोनबोबाय, सासे गथ'नि बिफा जाबाय जोङो, दिनैसिमबो जों बेखौ नुबाय थादों। मानो? गोजोन गोरोबथाया बेनोमोन नामा? गोजोन पिसआ बेनोमोन नामा? सोरबा सिखावखौ हमगोन, लांगोन, गावगोन, मा बिलाय? आयेन दंलै प्रमद बर', आयेन दं, जियाल दं। मानसिखौ सिखाव खावदों, हमदों, जियालाव दोननो, मानसिखौ थिग खालामनो, साजा होनो थाखाय जियाल दं, जियालाव सोनानै दोन। बे मानसियाथ' सोरखौबा रेप खालामाखैना बिदि नंखाय दायाव गावनो। बे मानसियाथ' सोरखौबा जर जबस्थि रेप खालामाखै, सोरखौबा मार्डार खालामाखै बियो। दिनैहाय बेफोरबायदि नंखाय जानला मानला गावहोबा जानाय नङा। दिनै बेफोरनि फारसेबो एसे सिन्था खालाम। दिनै नोंथाङा बुंबाय थादोंमोन जोंनि बे बिटिआरावनो जों गासैबो पावारखौ मोनजोब्बाय। जोंनि बे बिटिआराव गोसो जायोब्ला एसपिखौ ट्रान्सफार खालामनो हायो, गोसो जायोब्ला दिनै डिसिखौ ट्रान्सफार खालामनो दानिया अदालगुरिनि एसपिखौ, एडिसनेल एसपिखौ खालामना लादो नोङो। दिनैहाय हायोना हाया नायथारगोन जोङो, रायजो राजाफ्रा नुथारगोन नोंखौ। हायोबा खालामनानै ला। दिनै सोरबा सासेखौ दिनै हाबा जानाय बा बिथाङा जाय आइजोआ दिनै जेरैबायदि बाथ्रा बुंदों, गावनि फिसायखौ आगान नुब्लाबो सिनायो, गावनि फिसायनि आगानखौ नुब्लानो, गस्लाखौ नुनायाव सिनायदों होनबा दिनै नोंथाङा बेखौ मा हिसाबाव दिनै पुलिसफ्रा आयेनखौ दिनै बिथांमोनखौ मा हिसाबाव गावखौ बिसो खोथाया? जोंनि बर'फ्रा दिनै सोरबा सासे थैयोब्ला 10 जनसो खहा जायोलै। नोंथाङा बेफोरबायदिखौ जानला मानला खालामनो होनाङा। आं सानो नोंथां प्रमद बर'आ, नोंथांनि प्रमद बर'आ दिनै नोंथाङा पावारखौल' बिराद रुजुना लाबाय थादों खर'आव। आंहा पावार दं, आयेना आंनि आखायावनो जोब। जानाय नङा प्रमद बर'। 5 बोसोर एबा सानबाल' नोंनि बे पावारा, मोनथिबाय? बिनि उनाव जलदब गोग्लैगोन।
हयथ'बा 2025आवनो नोङो जेननोबो हागौ सिद्दा बाथ्रा बेफोरो फेजेनाबो दोननोबो गोनां जागोन नोंखौ बेफोरबायदि जुदि नोंथाङा खालामबाय थायोब्ला नों मालाबाबो देरहाया आनखि नोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रानो नोंनि जिखिनि सासन नोंनि बे जे डमिनेट खालामनाय बेखौ मोजां मोनबावाखै नोंनि इउपिपिएलनि मानसिफोरजोंनो आं लोगो दङ आंनि गोबां लोगोफोर दं इउपिपिएलनि मानसिफोरजोंनो आं थाफायो जाफायो आं मोनथियो इउपिपिएलनि मानसिफोरजोंनो आं थाफायो दिनै नोंसोरो एफाराब पावारा आंनि आखायावनो दङ आयेनफ्रा आंनि आखायाव दङ होननानै नंखाय बाखायावनो सिखाव बुंनानै जानला मानला गुबुन जायगानिखौ लाना थांना गावहैगोन बा माबा मोनसे खालामगोन बेफोरबायदि खालामनाया जायाखै बिथां राकेश ब्रह्म बिथांनि स्टेटमेन्टखौ नायब्लानो बिथांखौ जोङो सासे इएम होनना बुंनो गनायनो बानायखौनो मोनबाय जों बेखौ बिथाङा सोरबा बिपिएफ बिथांनि स्टेटमेन्ट होनाय बिथाङा एसे गोरों गोरा नोंथांमोनाव एमएलएफोर दं बिथांमोनाव एसे मोजां क्लास ला राकेश ब्रह्म स्टेटमेन्ट होनायनि सिगां सोरखौबा माबा मोनसे बुंनायनि सिगां खुनै खुनथामसोआ सान दिनै नोंथाङा रायजोनि सासे इएम दिनै चिरां बिदियावहाय नोंथाङा फैनानै अमा रानफैदों दिनैहाय जेसेबां बर' रायजो राजानि न'खराव गुफुर गुफुर दाउ नुदों बियो राकेश ब्रह्म होनाय होननानै बुंनानै लादों राकेश ब्रह्मआ लाजिनो रोङाखै मोनबेसे बर' न'खरावहाय दाउ नोंथाङा हरखो आरो चिराङाव फैनानै अमा माबेसे राननानै होखो आरो ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआवहाय नोंथाङा फैनानै राकेश ब्रह्मआ फैनानै साबेसे मानसिनो दाउ गुफुर राननानै होफेरखो नोङो रनिकाटा बायदियाव थां फार्म खुलिनानै लादों गावबा गाव दिनै बिथांमोननो मानो होनो हायाखै सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोननो मानो होनो हायाखै ओरैनो जानला मोनला खोथाखौ जेसेबां जोंनि बिटिआरआवहाय गुफुर गुफुर दाउ नुदों बियो जोंनि इउपिपिएल सरकारा होदों बे बाथ्राखौ दा बुं मोनथिबाय लाजिनांगोन नोङो प्रमद बर' माबा राकेश ब्रह्म लाजिनांगोन नोङो नों बायदि अज्ञान इएम गैया जोंनि बिटिआरआवहाय सोरबा बिपिएफनियावनो होन सोरबा कंग्रेसआवनो होन सोरबा माबा माबियावनो होन बिपिएफनावबो दङमोन कयेकजन दिनै नोंसोर बायदि इएमआ माने जाखिनि राव बाहायनाय जाखिनि बाथ्रा खोनासंथावि बेफोरबायदि राव बाहायबाय थाबा नोंथांमोननि पलिटिक्सआ बारा गोबाव लास्टिं होआ बेखिनि बाथ्राखौ आं स्पष्ट बुंदों आरो राकेश ब्रह्म हिसाबै गावनि समस्थियाव नोंनि समस्थियाव आं मालाबा गसंगोन आरो नायगोन आरो हाबनानैबो फैगोन आं नायनानै फैगोन नोंनि डेभेलपमेन्टखौबो नायनानै फैगोन नोंनि एरियायाव हाबनानै सोर साबेसेनाव दाउ गुफुर दं आं बेखौ नायनानैबो फैबावगोन आं सम लानानै मोनथिबाय राकेश ब्रह्मआ दिनैहाय गोबां दाउ गुफुर होदों होननानै बुंदों जिखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो समाया नोंथाङा थाखा फैसाजोंसो गोबां गिदिर नाथाय बे थाखा फैसाया सानसेनिल' मोनथिबाय सानसेनिल' मानसिनि अननाया बे थाखा फैसाजों अनब्लानो जे राकेश ब्रह्मआ बिराद लिगेल बिराद सैथो बिराद मोजां बाथ्रा बुंदों जों बेखौ एक्सेप्ट खालामा नोंनि बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजायाबो दिनैसिमबो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरानो नोंनि बाथ्राखौ एक्सेप्ट खालामनो बायो दिनैहाय जाखिनि बाथ्रा बुंनांगौ जेरैबायदि राव बाहायनांगौ बेफोरबायदि राव बाहायनायखौ जों नुनो मोनाखै सब समाय नोंथांनिया मा खोथायानो सोरखौबा हेबनाय सोरखौबा माबा मोनसे उल्था बुंनाय सोरखौबा अभद्रनो सोरबा जखारसोनो सोरबा माबा माबि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायजों जेबो लाब गैयाथ' जेबो जाया नोंनि पलिटिक्सआ बेनोमोन नामा सर्बनन्द सन'वालनि बाथ्राखौ खोनासं मा होननानै बुंदों रायजोआ खर'आव थानांगौनो नोंनि पलिटिक्सआ नोंनि पावारा आथिङाव थानांगौनो नोंथाङा पलिटिक्सखौ नोंनि पावारखौ खर'आव रुजुननानै लादों मानोथो दिनैलाय नोङो रायजो राजानि बबेबा हा गायनाय दंफां हा आधा बिगा दखल खालामना लायनो आरो मानो नोंथां उल्था केस होजाफिनखो रायजोआनो राजालै मिथिबाय राकेश ब्रह्म नोंनि बे नोंनि बे पावारा जेबो माबा मोलोमनोबो थोआ मिथिबाय रायजोआनो सुप्रिम कर्टनिख्रुइबो गोजौआव आयेनखौ खालामनो हायो आरो नंखागौबो आरो रायजोआनो राजाखाबो रायजोआनो गोसोबा नोंसोरखौ देरहाहोनोबो हायो रायजोआनो दिनै नोंसोरखौ फेजेनना दोननोबो हायो थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनिखौल' लाबोदोंमोन आरो माबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंदोंबा नोंथांमोनाव बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा लाफानो बावहाय दोनबाय जय बर' हारिनि